नैबेहायनो सोमदोंमोन माइज्लिखौ दायो बोखांबाय नैबेहाय दहायनो बोखांखांबाय आं बोखांनायखौ भिडिअ लायासै फुङावनो बोखांबाय दायो बेखौ न'आव लाना थांसै न'आव लांनानै दैयाव साननै सोमनांगौ आरो साननै सोमखांबाय ओमफ्राय न'आव सानसे बा साननै दोनसै ओमफ्राय माबाबाथाय गाजा हरबाथाय बैहाय दुब्लियाव फोनोसै आरो संफोर फोगोन बवा मासिबां मोजां मान नायबाय थादोंलै बिलाय हाम्फेयालाय ओइ बे माबा थाम्फै बारदों नामा थाम्फै मा नायगासिनो बवा हाय एभ्रिवान नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो बवा मासिबां मोजां मान नायबाय थादोंलै बिलाय हाम्फेयालाय ओइ बे माबा थाम्फै बारदों नामा थाम्फै मा नायगासिनो बवा आं दायो माबा लायनो नागिरदों मा बुस्थु लायनो नागिरदों दे मोनफैबाय आं दायो थांसै साइकेला बहा दं साइकेल बाइकआबो बानायनोसो हरदों फंबायनो उदालगुरियाव साइकेल बोरायजों होलांसै आं माबा सफैदो आरोना पार्सेल आयु बस्था खोबलायलायनाय साइकेलाबो होलांसै साइकेलजों औ साइकेल बोराय सालायनोसै आं साइकेल बोरायजों होलांसै र' लोगोफोर आङो माबा लायनो नागिरदों आरोना पार्सेल मोनफैदों हाम्फेनि मा पार्सेलथाय पार्सेलाबो माबा नेक्लेस ना सना ना माबानो सनाथ' नङा नंनाया मा बुस्थु अर्डार खालामदोंमोन नोङो हा आंलाय मिथिगौ बवा दायो लायनो नागिरदों आं लोगोफोर बेखौनो नै थ' लोगोफोर दायो थांगासिनो आङो पार्सेल लायनो थाखाय न'सिम फैया साला सुवादफ्रा बै माबानिफ्रायसो लायनांगौ मा होनना बुङो बेखौ टार्निंनिफ्राय वाव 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 डेन्जार जादों साइकेल सालायनानै थांगासिनो आं लोगोफोर मिथिबाय पार्सेल लायनो बोथोरा बिराद गरम ओरैबायदि सान्दुं दुंदों हाव हाव ना गोरान बायदि रानजोबखासिगोन मानसिफ्रा ओमफ्राय पार्सेल लायनो थांबाय दं पार्सेल लायनो थांगासिनो साइकेलजों हाब मा मोनजाखोब्रा बिसोरलाय मा मोनजादों ए थाइजौ खाजि नै इथिंजाय थाइजौ खाजि जादों आरो लामायाव माबा लायनो थांलां पार्सेल दे बिराद सान्दुं गोसा लोगोफोर एकदम नै खामलाबजोबखागोन सयथिबो ना गोरान फोराननाय बायदि दायो थांगासिनो आङो पार्सेल लायनो ओइ ल' आदब्रा हा अरांनो हा बवा इलुआ मान लाजिलाबाय नंगौ इलुआ लाजिलायबो दायो थांगासिनो आङो फरलेब सेन्टार आदर्श मोनसिगोन आदर्श माने बिस्थिबार हाथाय जायो आरोना बेहाय टार्निंआव बेनिफ्राय लायगोन आं अरांनो गयासो गय दायो लांनोसै आं पार्सेलखौ itu iman pro daisya 182 online hobona दायो आङो माने गुगल पे जों हरसै आरो पेमेन्टखौ न'सिम थांनायाव मोजां न'सिम थाङा लामायानो गाज्रि जोंथिंना बैसिमल' मोजां लामाया पार्सेलखौ दायो आङो लाखांबाय न'आव थांसै न'आव थांगासिनो दं बिराद सान्दुंसा आयु हाव हाव माने ना गोरान रानस्रोमनाय बायदि रानस्रोमजोबसिगोन बायदिसो मोनखायो बाहेरायाव ओंखारबाथाय हादरांसैया लाबाय आङो दा बेखेवहैनोसै बेखेवनानै देखायनोसै दा हाम्फेयासो बेखेवगोन नालाय जोंहा सेर लाबोबाय बेसेबां गोलैखो माबा 230 थाखा
गंसेयाव जिराय साबजायोना दे फैबाय था एखेसो बारा जोरा लबारनिया एकदम सान्दुङा नायदो लोगोफोर सान्दुंखौ माबायदि अयथासार सान्दुं बारा गोजान नङा साइकेलजोंनो फैबानो मोनफैयो जोंना खाथिसो 2 किल'मिटारल'सो जायो नैबे टार्निंसिम बाइकखौ आङो बानायनोसो हरदों फंबायनो उदालगुरियावसो दंहैयो बाइकआ गाबोनफोरसो मोनफैगोनदां चेन्ज पकेटआनो गाज्रि जानानै होदों खिलांगासिनो सामफ्रामबो फैसायानो फैसा गलांगासिनो बाइक बानायलाय गारि बानायलाय सेस दायो मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय नै खेंना नायबासो मिथिसिगोन हामफैनो सना लाबोदों आं 2 लाखनि नायलाय 2 लाखनि सनाया मानो नंखाय जानांगौ दे खुलिदो 2 लाख माबा 2000नो नै बिमा गायदेया माबा खामानि मावगासिनो दे माबादो खुलिदो नायनोसै मेंलायलायबाय आं जल्दि दे अरसिलै हाथायजों आनबक्सिं खालामनोबो आंबा बोलो गैयि जादों एफा गोलावलायनो एफा गोबाव हायोब्रा थाब होबालाय आं लासैसो फैखादों देलाय बख'दो नायनोसै बबेयाव दंथाय ए जिबावाखै दा बलबाव ए बिदियावसो दं बाखसावसो फैलायबावदों ए मंगलसुत्रसो माथो ए मोननै मोनबाय नामा मोननै ना मोनसेयानो अ मोननै माबादां डाबल लगायनांगौदां गाननायलाय ए लगायनांगौसो नोंहा बेखौनो गाननो लुबैदोंबा मोननै नङालै नंगौब्रा मोननैखा मोननै एहे मोननै फैमारबायथ' आरो मोजांसो जाबाय दा मोननै फैबाय सना नामा 2 लाखनि सनाया नै लोगोफोर नै 2 लाखनि बियाखरनि आरोना नै बिदि नाम लिरनायखाय हामफैया अर्डार खालामब्रबबायानोसै 2 लाखनि गोलोमफ्रुजोब्बाय आं नै लोगोफोर गोलोमफ्रुजोब्बाय नायनो हागोन लिरनायखौ आङो बिहरदोंमोन आरो ओमफ्राय बेखौबो नै मोनफालायबावबाय आरोबाव मोननै मोनबाय नोंहासो लाब जाबाय दा मोनफादों नालाय मोननै बेसेबांमोनलाय दामाथ' खमथार 100 बेसेबांमोनलाय 182 होनदो नैलाय इयाव दं दामा केन्सेल खालामनायनि आङो बेसेबांबा 50 थाखा होलायबावनांगोनसो केस अन डिलिभारि जालायबावा नङाबा बोरो फकास नो बिदिनोसो फकास जायोलै हमलाय होलायनो हमलाय नै बेयावसो दङ बेहायसो फैसाया